फैबाय बियो सानखान्थिनि रिभिजन 1 क्लास बेयाव जोङो खालि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय जोङो फैथावना माखासे कुइसनफोर बेखौ रिभिजन होनाय जागोन बेनि आरो पार्ट 2 ओंखारबावगोन होमबा गिबियाव जोङो बे नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिनि जोङो रिभिजनखौ जोङो नायनोसै बेयाव टटेल एमसिकिउआ जोंहा बेसेबां 10टा दङ मोनजिथा एमसिकिउल' लानाय जादों बे फार्स्ट पार्टआव ओमफ्राय सेकेन्ड पार्टआव आरो लाबावगोन बेयाव खालि आङो फैथावना आरो जाथावना सोंथिफोरखौल' बेयाव दिखांना होनाय जादों अब्ला नायलांदो नोंथांमोना होमब्ला फैदो जोङो एक नाम्बार कुइसनाव नायनोसै एक नाम्बार कुइसनाव नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनबाय नै एक नाम्बाराव बुंदों मोननै रानजोबथा अनजिमानि गेजेराव बेसेबां रानजोबथा अनजिमा थायो नोंथाङा रानजोबथा अनजिमा आरो रानजोबथायै अनजिमा बेखौ मोजाङैनो बुजिखाबाय जानांगौ दा बेयाव कुइसना बुंदों इन बिटुइन टु रेशनेल नाम्बार देयर इज अब्लिक अर माने मोननै रानजोबथा अनजिमानि गेजेराव बेसेबांथा रानजोबथा अनजिमा थानो हागौ होननानै बुंदों हमनानै लाबाय नैबे 1 आबो मोनसे रानजोबथा अनजिमा नङा होमबा नैबे 2 आबो मोनसे रानजोबथा अनजिमा दाना 1 आरो 2 नि गेजेराव गासै बेसेबांथा रानजोबथा जोङो मोननो हागोन बेखौ सोंदों नोंथाङा जुदि रानजोबथा अनजिमा एबा रेशनेल नाम्बारनि कनसेप्टखौ जुदि बुजिनानै दंखायोब्लासो नोंथाङा बे कुइसनखौ हागोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा ऑप्शन नंबर बी इनफिनिटली मेनी रेशनेल नंबर जोबनो गैयै गोबां रानजोबथा अनजिमा बेबायदि मोननै रानजोबथा अनजिमानि गेजेराव जोङो मा जोबनो गैयै रानजोबथा अनजिमा मोनो फर एग्जांपल आङो मोननैसो होनसै जेनेबा 1 आरो 2 नि गेजेराव थानाय रानजोबथा अनजिमा जेरै 1.1 जेरै 1.2 1.3 बिदिनो गोबां थानो हागौ एबा गोबां थायो बेखायनो बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोङो 2 नम्बर कुइसन 2 नम्बर कुइसनाव नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों 2 नम्बराव बुंदों नै मोनसे रानजोबथा अनजिमा आरो रानजोबथायै अनजिमानि सानजाबगासेया जायो ऑप्शन ए आव दङ जेब्लायबो मोनसे रग अनजिमा जायो जेब्लायबो मोनसे रानजोबथा अनजिमा जायो बियाव सी आवहाय दङ जेब्लायबो मोनसे रानजोबथाय अनजिमा माब्लाबा रानजोबथा आरो माब्लाबा रानजोबथाय जायो नोंथांमोना गिबियावनो रेशनेल आरो इरेशनेल नाम्बारनि कनसेप्टखौ मोजाङै बुजिनानै जुदि लाखाबायब्लासो बे कुइसनखौबो हागोन होमबा बेयाव बुंदों जोंहा रेशनेल नाम्बार आरो आइरेशनेल नाम्बार थारमाने रानजोबथा अनजिमा आरो रानजोबथायै अनजिमानि सानजाबगासै आं एग्जांपल होनसै रानजोबथा अनजिमा मोनसे जेनेबा आं 2 लाबाय सानजाब ओमफ्राय मोनसे मा रानजोबथायै अनजिमा लानांगौ हमनानै लाबाय आं रानजोबथायै अनजिमाखौ मा लाबाय 2 लाबाय रुट 2 लाबाय दाना बेजों सानजाबबा सानजाबगासेया मा जागोन 2 रुट 2 जागोन ना बे 2 रुट 2 आ जोंना मोनसे मा अनजिमा बेयो जाहैबाय आइरेशनेल नाम्बार बे आइरेशनेल मा नाम्बार होमबा बेनिफ्राय जों मा मोनथिखो जुदि जोङो मोनसे रानजोबथा अनजिमा आरो रानजोबथायै अनजिमाखौ सानजाबोब्ला बेनि सानजाबगासेया जेब्लायबो मा जागोन जेब्लायबो मोनसे रानजोबथायै अनजिमा जागोन होमबा ऑप्शन नंबर सी आ बेनि कारेक्ट एन्सार जायो अलवेज एन आइरेशनेल नाम्बार नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोङो 3 नम्बर कुइसन 3 नम्बर कुइसनाव बुंदों बेयाव 3 नम्बराव द डेसिमल एक्सपेंशन्स अफ एन आइरेशनेल नम्बर मे बी माने रानजोबथायै अनजिमाफोरनि दशमिक फुवारनाया जानो हागौ रानजोबथायै अनजिमा हमनानै लाबाय खोथा आङो रुट 2 रानजोबथायै अनजिमा रुट 3 रानजोबथायै अनजिमा बिसोरनि दशमिक फुवारनाया माबायदि जानो हागौ जोबथाहैनाय ना जावलेफिननाय ना जोबथाहैनाय नङाबा जोबथाहै रोङै ना जोबथाहै रोङै आरो जावलेफिननो रोङै जोबथाहै रोङै माने रानबाबो जोबा बे थांबाय थागोन आरो जावलेफिननो रोङै माने बेयो दशमिक होखांनायनि उनावहाय जुदि रानबावलाङोब्ला बेयो रिपिट जाफिना जावलेफिना थारमाने थांबाय थागोन खोथा रुट 2 नि मानखौ बहनबा जोङो 1.41 जेनेबा 4213562 बिदिनो मोनलांबाय थागोन आरोखि बेयाव रिपिट जाफिना अब्ला बेबायदिखौ जोङो बुङो मा जोबथाहै रोङै आरो जावलेफिननो रोङै होननानै बुङो अब्ला बेयाव जोंहा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा मा जागोन जुदि जोङो रानजोबथायै अनजिमाफोरनि दशमिक फुवारो अब्ला बेनि एन्सारा मा जायो नैबे ऑप्शन नम्बर डी आ जायो नन टार्मिनेटिं एन्ड नन रिकारिं माने जोबथाहै रोङै आरो जावलेफिननो रोङै जायो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दाना फैदो जोङो 4 नम्बर कुइसनखौ नायनोसै 4 नम्बर कुइसनाव बुंदों 4 नम्बराव कुइसनाव दंनाय 0 इज नट माने लाथिख'आ नङा लाथिख'आ मा नङा
बेयाव अपसन मोनब्रैनि मादावहाय मा नङा बेखौ सायख'नो थिनदों बेयाव ए नाम्बार अपसनाव दङ ए नेचारेल नाम्बार माने मोनसे मिथिंगा अनजिमा बि नाम्बाराव दङ मा ए होल नाम्बार मोनसे आबुं अनजिमा सियाव दङ एन इन्टिजार मोनसे रग' अनजिमा डियाव दङ मोनसे रानजोबथाव अनजिमा होमबा जों मोनथिगौ मा लाथिख'आ मा नङा लाथिख'आथ' जोंना मोनसे रानजोबथाव अनजिमाबो मानोना जिर'खौ जोङो पि बाय किउआव बोखाव खोन्दोनि महराव बिदि लिरनो हायो बेथ' नंगौ ओमफ्राय एन इन्टिजार मोनसे रग' अनजिमा लाथिख'आबोथ' मोनसे रग' अनजिमा जोङो रग' अनजिमाफोरखौ ओरै देखाया होमबा 0 1 2 3 ओरै -1 -2 अनजिमा हांखोआव बिदि देखायो बेबोथ' नंगौ ओमफ्राय ए होल नाम्बार मोनसे आबुं अनजिमा लाथिख'आथ' आबुं अनजिमा बेबो नंगौ होमबा बेयाव बुंदों मोनसे मिथिंगा अनजिमा लाथिख'आथ' मिथिंगा अनजिमा नङा होमब्ला बे अपसननि कारेक्ट एन्सारा बबे जागोन नैबे बे माया होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बेयो बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार मोनसे मिथिंगा अनजिमा नङा लाथिख'आ दाना फैदो जोङो नेक्स्ट 5 नाम्बार कुइसन 5 नाम्बार कुइसनाव बुंदों फाइन्ड द साम of the face value of 9 and 6 in 907364 माने बे 907364 अनजिमायाव 9 आरो 6 नि मोखां माननि दाजाब गासैखौ दिहुन थारमाने माखौ फेस भेलुखौ दिहुननांगौ नोंथांमोना बे कुइसनखौ रोंनोब्ला फेस भेलु आरो मोनसे दङ मा प्लेस भेलु मिथिबाय प्लेस भेलु बेखौ मोजाङै रोंनांगोन आरोखि फेस भेलुआ माखौ बुङो आरो प्लेस भेलुआ माखौ बुङो बेखौ मोजाङै रोंब्लासो बे कुइसनखौ हागोन बेयाव फेस भेलु होननाय माने जाय डिजिटनि फेस भेलुखौ बिदों बे डिजिटआनो मा जायो बेनि फेस भेलु जायो मिथिबाय नोंथांमोन बेयाव मा होनना बुंदों 9 आरो 6 नि मा होननानै बुंदों बेयाव फेस भेलुनि दाजाब गासै होमबा बेयाव नायदो नै जोंना मा दङ बे 907364 गैया होमबा बेयाव जोंहा 9 नि फेस भेलुआ मा बे 9 नंगौना नङा 9 नि फेस भेलुआ जाहैगोन जोंना मा 9 आनो ओमफ्राय मोनसेया जाबाय 6 नि फेस भेलुआ मा जागोन बे 6 आनो जागोन फेस भेलु होनबा जायनिखौ सोंदों बेनो जायो दाना बेनि दाजाब गासै होनदों नालाय मोननैजों दाजाबदो होमबा बेसेबां जागोन जोंना 15 जागोन नङा होमबा 15 होमबा कारेक्ट एन्सारा जाबाय मा 15 बे दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन 6 नाम्बार कुइसन जों नायनोसैलाय 6 नाम्बार कुइसनाव बुंदों बेयावनो find the sum of place and face value of 8 in 43836 माने 43836 आव 8 नि place value आरो face value नि दाजाब गासैखौ दिहुन place value माने जोङो मुंसे मुंजि मुंजौ बिदि साननानै बेयो बबे जायगायाव गोग्लैयो बेखौ जोङो लिरगोन 8 43836 आव नैबे 8 नि माखौ बिदों प्लेस भेलुखौ बा मुंसे मुंजि मुंजौ मुंजौआव दं नालाय 8 नि प्लेस भेलुआ मा जागोन बेयाव प्लेस भेलुआ मा जागोन 8 नि प्लेस भेलुआ बेयाव 800 जागोन नोंथांमोन ओमफ्राय दाना फेस भेलु होननानै बुंदों 8 नि फेस भेलु बा फेस भेलुआ मा जागोन फेस भेलुआ 8 निखौ सोंदों नालाय बे 8 आनो बेनि फेस भेलु जागोन मिथिबाय प्लेस भेलु आरो फेस भेलुखौ नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ दाना बेनि दाजाब गासै होनदोंना साम दाजाबबा बेसेबां जागोन 808 जागोन नङा होमबा 808 होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन अपसन नाम्बार बि नैबे 808 इज द कारेक्ट एन्सार अफ दिस कुइसन अब्ला फैदो जोङो नेक्स्ट 7 नाम्बार कुइसन दाना 7 नाम्बार कुइसनाव बुंदों नै the sum of place value of 2 in 2424 is माने 2424 आव 2 नि जायगा माननि दाजाब गासैया जाबाय प्लेस भेलु नि मा बिदों बेयाव दाजाब गासै प्लेस भेलु नङा होमबा अबेनि 2424 नि होमबा 2 नि नैबे फार्स्टआव बे नङा होमबा बे बेसेबां जागोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा 2000 जागोन बे नङा होमबा 2000 ओमफ्राय मोनसेया माबाव नैबे 2 बेबो 2 बेना मुंसे मुंजि माने मा जागोन बे 20 होमबा बेखौ दाजाबबा बेसेबां मोनगोन 2020 नङा होमबा 2020 आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार डि आ बेनि मा कारेक्ट एन्सार दाना फैदो नेक्स्ट जोङो 9 नम्बर कुइसनखौ नायनोसैलाय 9 नम्बर कुइसनाव बुंदों नै बेबो इम्परटेन्ट कुइसन फ्राय बिदियाबो फैनो नागिरो एबा फैयोआनो 9 नम्बराव कुइसनाव दङ if LCM 77,99 is बेसेबां 693 then HCF 77,99 बेयाव मा होननानै बुंदों जुदि नै
77 आरो 99 नि दुसासाया बेसेबां होनाय दंखायो जोंना 693 अब्ला देसासा दिहुननांगौ सोरनि 77 आरो 99 नि देसासा नोंथांमोना देसासा आरो दुसासा दिहुननायनि बेसिक कनसेप्टखौ रोंखाबाय जानो हागौ जुदि रोङाखैबा नोंथांमोना आंनि प्लेलिस्टआव देसासा दुसासा दिहुननायनि मोजाङै कनसेप्ट फोरोंनाय भिडिअ दङ बेखौ नायनो हागोन अब्ला जोङो बेयाव मोनसे फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन जोंहा मा LCM आरो OCF बे जोबोर खामानि होगोन गुबुन गुबुन एग्जामफ्रावबो LCM आरो OCF नि सानजाब गासैया मा जायो बे मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान जायो मोनसे दा होमबा बेयाव जोङो मा LCM आ बेसेबां होनाय दङ 77 आरो 99 नि LCM आ जोंना 693 होनाय दङ OCF दिहुननांगौ OCF आ गैया ओमफ्राय मोननै अनजिमाया मा मा होमबा 77 इनटु बेसेबां 99 नङा होमबा दा जोंहा OCF खौ दिहुननांगौ नालाय OCF खौ लाखिबा जोंहा मा जागोन 77 इनटु 99 खौ नैबे 693 आ रानगोन दाना जों दानबा नैबे 99 जों जोङो 693 खौ दाननो हायो बेसेबां 7 होबानो जोङो 693 आ बेजों दानजायो होमबा मा आग्लायखो 77 बाय 7 रानोबा बेखौ जों मा मोनो 11 मोनो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए 11 देसासेया मा जागोन 11 आरो बेखौ जोङो गुबुन राहायैबो खालामनो हायो नोंथांमोना बेखौ ट्राइ नायदो दानिया फैदो जोङो नेक्स्ट 9 नम्बर कुइसन नायनोसै 9 नम्बराव दं कुइसना नै बेबो देसासा दुसासानिनो कुइसन if the OCF 16, y is बेसेबां 8 and LCM 16,9 equal to बेसेबां 48 then the value of y is माने जुदि 16, y नि देसासाया 8 जायो आरो दुसासाया बेसेबां जायो 48 जायो अब्ला y नि माना बेसेबां जागोन होननानै सोंदों बेबायदिबो फैथावना y नि मानखौ बिदों बेहाय होमबा जोङो बे देसासा आरो दुसासानि फर्मुलाखौनो जोङो बाहायनानै बेखौबो बानायनो हायो LCM इनटु मामोन जोंना OCF मोन नङा होमबा इकुवेल टु मा जायोमोन मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान दुसासा आरो देसासानि सानजाब गासैया मा जायो मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान बे फर्मुलाखौ गोसोआव ला नोंथांमोन दाना जोंहा LCM आथ' बेसेबां होनाय दंखायो 48 ओमफ्राय OCF आ 8 होनाय दंखायो ओमफ्राय मोननै अनजिमाया मा 16 इनटु मोनसेया मा y दाना जोंहा माखौ दिहुननांगौ y खौ दिहुननांगौ नालाय y खौ लाखिबा नैबे 16 आ ओरै समान समान बारनानै बिसोरखौ डिभाइड खालामफैसिगोन ना 48 इनटु 8 को मा 16 आ ओरै डिभाइड खालामफैबाय ना होमबानो y नि मानखौ मोनसिगोन दानदो 8 सानजाबनाय होबा बेसेबां जायो 16 जायोना ओमफ्राय बे 2 जों 48 खौ दानबा जों बेसेबां मोनो 24 मोनो नङा होमबा होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन 24 अपसन नाम्बार नैबे ए आ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार नोंथांमोन बुजिबाय जानांगौ नोंथांमोना बेखौ दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन जोबथा कुइसन बेनो 10 नाम्बार कुइसन बेबोथ' जोबोद गोरलै नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामनो हागोन हुइच नाम्बार इज ए डिभिजिबल बाय 11 माने बबे मोनसे अनजिमाया 11 जों रानजाग्रानो बेखौ जों राननानै नायबानो जाबाय माखासे सर्टकाट फर्मुलाफोरबो दङ नोंथांमोना सर्टकाटखौ बाहायनानैबो राननो हागोन बेयाव नाथाय आं सर्टकाटखौ बाहायालासिनो आङो नंगुबै राननायजों राननोसै बेखौ आं मोनफा मोनफा राननानै चेक खालामनो हायो बबेयो जायो आं बेयाव डाइरेक्टलि नैबे 1452 बेयो जागोन बेनि एन्सारा अब्ला बेखौ जोङो रानबाय बायबा ओरै रानबाय नङा होमबा राननायखौथ' जोङो मोनथिखागौ आङो बेखौ एकदम सिम्पल मेथडआव रानबाय 11 जों आङो जुदि 1 हरोबा बेयाव 11 नङा होमबा बेयाव बेसेबां फैगोन बा 3 नङा होमबा 352 ओमफ्राय जुदि आं 3 हरोबा बेयाव बेसेबां फैगोन 33 माइनास खालामबा बेसेबां 22 जुदि आं बेसेबां मोनगोन नैबे जुदि 1 थ' नङा बेसेबां 2 हरोबा बेसेबां मोनगोन बेयाव 22 मोनगोन होमबा 132 11 जों जुदि 11 जों मा 132 जों 11 जों सानजाबा जों बेसेबां मोनो 1452 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बे 1452 आनो जागोन गुबुन माखासेयाथ' रानजाखानाय नङा गुबुन माखासेखौ रानोब्लाबो मा बेयो ग्रुप रानजायालासिनो दशमिकआवसो थांगोन अब्ला बेखिनियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव गासै मोनजि कुइसन आङो नाम्बार सिस्टेमनिफ्राय एबा अनजिमा फारिखान्थिनिफ्राय आङो मा रिभिजन होबाय बेयो सिम्पल कुइसन गोजामोन दा नेक्स्ट पार्टआव आङो माखासे सल्भ खालामनाय नाम्बार सिस्टेमनिनो सल्भ खालामनाय आङो 10टा 20टासो कुइसन लाबोबावगोन गाबोननो लाबोगोन भिडिअआबो कमप्लिट जाखाबाय आं गाबोन आपल'ड होगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय अब्ला बेखिनियावनो आंनि भिडिअआबो जोब्बाय गोजोन्थों